어지? 하지나 마트에 무슨 오자브라. 신나게리 하지라 하면 골라 슬라시모. 나말라 비는다. 에이, 며칠 가시면 좀 보지 못해. 하여튼, 아이디, 어이, 만 칼라마이든. 맞아요, 명. 아이디. 왜, 흘레, 왜? 아이디랑 입에 콜랑 바이. Rika kalam serba bertumbuh. Rika kalam bayi. 로로사, 세로 피베. 나이 그만한 사로. 흘레베. 잘라가시노. 마, 앵기스 슬로자베 타크. 아유, 사, 로로, 시내베 dimnang 나이 피나나. mati be silai sine bai sine bai sar sine bai biri thar sar biri nei sar sine bai sin thai la sar 헬로 서 बुंदों 헬로 पुलिस स्टेशन आं अर्जुन बर बुंदों बर' नोंथां मा खौरां आंनि इंडास्ट्रियाव दाखालि जादों नोंथांमोना थाबैनो फै मा नोंथांनि इंडास्ट्रियाव रबारि जादों औ आंनि इंडास्ट्रियावनो र' नोंथाङा बारा सिन्था खालामनाङा आं नोंथांनो पस्ट दैथाय हरगासिनो दङ बे अर्जुन बर'नि इंडास्ट्रियाव दाखाथि जादोंनो बे एएसआइ बर'खौ थाब थोन जागोन सार Hands up! Hey! बर'नोंथां दिनै आंखौ बेसेबा गिदिर खैफोदनिफ्राय रैखा खालामनायनि थाखाय हाजासे साबायखर बेफोर जोंनि पुलिस आफादनि मावनांगौ हाबाखा नोंहा जेबो साननांगौ गैया गोजोन्थों बर'नोंथां नोंथाङा बिसोरखौ गासिबो थानायाव लानानै थांदो जागोन नोंथां कनस्टेबल बिसोरखौ लादो चला लं फटफोर बै समाव समायनाखौ बासायनाय बेनो थार सार ओइ गथ' रथ' नोंनि सिनायथिया आंनि सिनायथिया
10 बोसोरनि उनावसो साख्रिनि खोथा रायज्लायनो लेंहरजानाय मुङा सोमखोर MA पास मा खौरां सार आं MA पास मोनोब्ला नोंथांनि अफिसाव फिसा फिसौ साख्रि मावगौमोन आं साख्रिखौ बेबायदि दाउ अमा नागिरनाय बायदि नागिरबा मोनो आंनावथ' दा भेकेन्सि गैया थां 10 बोसोरनि उनाव फै रथ' आं बैसोआव नोंनि बिफानि समान थेवबो आंनि गोरोन्थिनि थाखाय आं नोंनाव निमाहा बियो नंगौ बिनि उनाव मा बुंनो नागिरदों नों आंनि गिदिर खैफोदखौ बासायनायनि थाखाय नों आंजों दिनै थांफानांगौ आरो नों जागोन आंनि कम्पानिनि गोदान मेनेजार आदै आं कम्पानिनि मेनेजार जासिगोन औ नों आंनि कम्पानिनि गोदान मेनेजार जासिगोन साद्रायथारबाय बा फै सोमखोर फै समायना आइ नै आलासि फैदों Oh my God! नों बे आलासिखौ सिनायो होनलाय आइ औ आफा बै समाव आंखौ खैफोदनिफ्राय बासायनाया बेनोथ'मोन नाथाय बे खावलायाव मा दा जाखो सोमखोर बेफोरखौ उनाव रायलायसिगोन आइ फैग्रोदो न' सिङाव फैदो फै बे सेंग्राया आंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव थाङाय सना गेस्ट रुमाव लांनानै रेस्ट लाहोहैदो थां जागोन आफा फैदो सोमखोर थाथ'दो आदै दे थांदो दे हेलो आं अनजिमा बुंदों बाजै नामा रं नाम्बार मा जादों फना मा जादों हजोंनि न'नि फना मानो बारे बारे रं नाम्बार जाबाय थादोंथाय नम्बरफोरखौ सोलायनानै लाबायबो जानो हागौ सरि सोमखोरा दाखालि आंनो फन हरदोंमोन नोंसिनि आइखौसो पेरालाइसिस जादों होननानै खिन्थाहरदों मा आइया पेरालाइसिस जाबाय आयै नों गाबनो नाङा अनजिमा माब्लाबा सुथि लानानै न'आव खबर लाहैनांसिगोन नों गोसोखौ माबायदि मोनदों सोमखोर बेखार जिबनाव आं खामानि मोननायनि थाखाय आं गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों नाथाय बेराफारसे जोंनि न'खरखौ सिलिंखार खालामग्रा बाजै रानिखौ गोसोखांब्ला रागायानो आंना खर' मेलेम थिखिनि फारसे दावखोयो बियो माब्रै प्लिज खोन्थाना फै समायना जिरायदो समायना नों गोसो होनानै खोनासं आंनि आदाया गावनि मोजां मोनलायनायजोंनो जुलि जादोंमोन मा खबर माने बिहामजोआबो न'आव गैया बेराफारसे मेजेमाबो खामानि मावदों
हटेलनि ओंखाम जायोब्ला उदै गाज्रि जागोन साननानै न'नि ओंखाम लाना फैदों आं। मर्निं। बाबा माथो नोंथांना जाग्रा सिगां सफैना दङलाय? माथो सिगांनि ओंखाम होफैग्राया बे न'मोनब्रा। आंनाबो उदैया हटेलाव जानोनो सोलिथारला। ओइ, आंनोबो नों बायदि बैसोनि खामानि मावग्रा होफैनो हागोन नामा? औ जागोन जागोन। मा जाखो? मा जादों? मालती, जोंनि खाफालानो गाज्रि, जोंनि खाफालानो सुनि। गावनि फिसा असेयानो दिनै साखरसो बानायबावबाय। समायना, नोंनो आं